nin babun dugan bu bahagi kam kan Naidi Mia अनुमानिक 12टा एकटा रगं ना जों साइमेनिया ओंके दिनै फुङाव ओंके नग थुइसि जाबनि जागल एकदम मुखि खाग्रब ओंकेनो खानाका नं दगान खाम ओंके आबनो खानावैनो जों फाइक्या ओंके बारा प्रतिबिसि फाइबेक्या फाइनो फैमो जे बेमन खाम थांबाक्या उरा आरो किछुबन करिक्या आमाइता सुरंनि मालक खाम kana Oro naji uskango prai mal tub drop gemia to election counting din khani bagai dukan to flog liya prai mal simone 1.5 lakh hoti 2 lakh mal tong nangke oro nini ko wall tangmani abo to prai 3-4 lakh nai prai dorona totally 4-5 lakh aba hai ni oro jaga khodi kata sabo sokana abo le tenan sabo sokana abo to kebno sung ko ya tam khe nai ni miao sing saimena mia accounting din ke accounting dino je mahika je accounting ko to je khorsa pai kya abo to sing jotono tom khorsa je paina sing hab nai boro ke accounting dino jeta mahing mane abo no bes khlai auto political abo khlai kana ne jwan sugo ta phano sing abo bo khlayo ba op phana khlai kana sing abo sing kemno madran thia tam ke mia ni je jorabo obo hai kata na rogle political lo bekreng dak dotong Political to sini duda to political kun kerja kerja. Nungke ap nung bekti ke? Ang to khorsa partai FF division ni ko AGS. Hai fano je dukandar ka to kun kerja kerja bhai. Aba. Ini bum ka? Samni. Ini. Ani bum ka to robi de borma. Salam ta. Nungke kokhe ang bono elaka bachite joto chini ti prasad do phana ang ko sanon mujung nai di. Jung saimano miao je election counting pore जों खानाका TSP borok winning ka winning mane yagolo जों je नुखा गोबां मा एलाकाव न नक बखगलायो दुगान सगो borok buo oba hainglai dong angबोनो साननानै मुसुंगो जों चिनि दफारावनो जों थानजा खालायनानै बागै आबो जों गाहाम कक जों जतन सापर्ट खालायो फियाबा मियानि जरावो जे जागावो नक बखग जाका दुगान सग जाका borok बुखा आबो तो angबोनो महाराज बारेबार महाराज बो फ्रेश मिट खालाय साका जों केमनि माने केमनि नखरि दाखलादि केमनो दाखलादि इनको जागाबा गोबां बररक उग्र बररक जे अबाय खालाय दंनि आंगबोनो बेलाखिन सेलांमान जानोगो बेलाखिन जाजागिया इनको जों चिनि दफारक जों बाके थांजांमानाय दिनि
खरसा बरंनि नक थांनि सोबायो खरसा बरंनि दुकान सकथारि आबाखि जों बायगोन थांजां माने बनि बखाव खायसा ब बिजनेस खालायो एबा बनि नग ब तंतकसा तक थांनानै बगै बनि बिजनेस खालायो बन नुखुनो ब पालाय दङ किन्तु अ जागाव गोबां बरक तिनि दुकान सकजागो बा नक सकजागो बा नक तक जागोके बनि जीवनाव बाहायके डेभलप खालाय थागोननाय बनि बन नुखुनो बाहायके नायथुक लां थांमोननाय अबन आं चिन्द फरान गजन मुजुङो जें माने जे पास नाय तो पास खाबा जे उइन नाय तुं खा आबो जों बेला केनो हामबाय दो जे उइन नाय दङ ताम के अमा हायरक सेकेन्ड टाइम लगा भाई ताम मुंथुम जों नाय बतारि दि एलाका बासि सगोन सतर्क मा तंनाय जे गुबुन जागानि बर फाय बा आका जागोन बर फाय जे अमा हाय जे हामजे सामु खायनो थांमोनि आबो आं बेला केन सेलामन जानगो तै बर भाई ता खायतो आंगाबन बगै जतनो रिक्वेस्ट खालायो जत चिनि तिप्रासा दफ्राम जतन रिक्वेस्ट खालायो जों हामजामोन बिसिं दिसे जों थानसां माननाय हामजामोन बिसिं दिसे चिनि बरनो जों डेभलप खालायतां माननाय आबन बगै अकमनो जतन मानसुकतुं जों फायदि बसकाङो जों चिनि दफानो जों गोसों खोतलांनानै बगै जों पालके जाफि सेलायनाय चिनि थानायाव जे हामिया सामु खालायनाय न जों प्रटेस्ट मा खालायनाय हासुनो हामबाय सानर जे गथ नांमानि आबो बुफ्रु खनाबो नर खरमानि जे फायके जे सब जों फुङाव खबर मानो ओमफ्राय फुङाव खबर माने जों फायका ओमफ्राय अर दुखि गोब्रावो अंगो दुगान खामो नै खानागा खामो खानागा बगै जों फायका फायनो फायका अर दुइटा कायसा दुगान खायतो फुलि गाटार माने फुलि खाम थांगा अटे कायसा गाय अटेम्प्ट टू फायर आमनोबो सकनानि ट्राई खायका बाट नट सक्सेस ओनलि खरकनि जटिन द फरमा बिनिफ्राय फुलि गाटार माने पुराटानो खाम थांगा बिनि दुगान खायतो बिनि आबो टिन रूफिं ओमफ्राय सिमेन्टेड वाल ओमफ्राय बिनि दुगान खाय ग्रोसारि बोसोरनि माल खांबाय माल एमने एप्रक्सिमेट 1.5 लाख रंनि मतो ओंगानो ओमफ्राय बिल्डिं रंनियाको बयको खायतो टिकि जांनाय दुइटा साबो सकना बोले साबो सका आंरो सुनाय माने गेव खनसायमिया ता जराखै हर ओमफ्राय बरा एसपेक्ट खायो हर 12:30 1टा रगं नानै ओमफ्राय बाजाराव साकजों दुगान खाम गलाय दंखा केबो बरफ साइमिया साबो सकका बाटाम खाय थांखा बरफ ताकसो जरति केबो साइमिया और तामो एलिमेंट दं आमो साइमिया को आबोनो सुंगै दङ बाहायके तामो ओंखाना किन्तु अनार अफ दा सौ बरफ साइमिया लकेल पिपलबो साइमिया को ता जरति नरनि जे तन दखलाम बिसिंगले बो बाहायगे हाय जों बरम तो माय को तबे बरंनि एस्पेक्ट बा उनको कुनो इंडिविजुअल एलिमेंट्स बा एक्टिविटीज खाने जरा मिसक्रेन दंनाय बर फानंगि मानखाना बर सस्पेक्ट खायोता ड्यू टू डिफार ऑफ पॉलिटिकल पार्टी आमतिरो बाकी खामखनि दुगान के दुगान खामा तो हरनि 12टा একটা সময় খামো आंगो निया तो बुरजा खालामनानै दि आं पार्टी खालामनानै निया न'आव थांनोब्ला दा जों दाउ फुङाव एसे खबर मानै नायना फायो एगाय फायके आंगाय नै हेबेगे जतन फायने हेबेगे बुथुम लागिया एगाय किसा गवा फरफ्लाय साहायता बर फायबेगे फायनै सिंगोया दुगान बाहाय बाहाय खाम जों मुसलमियाव हरनि 12टा একটা खामाबा बर संगा बिसि गुन्दुनि माल खदिं खाना गांसागा आं माने खामा तो माइरं दङ बाजिमाल दङ कासामाल दङ बेरमा गरम बेबां दङ सा पानी दूध बेबां दङ आबो खामा कि आंका साइ गबरनबो 1.5 लाख रकावान 1.5 लाख दिलार रकावान बेनक तो खामानिफ्राय द यासा से 8000 प्राय 2 लाख थांना नक दिलार ले साब्रक सकना बोले नाबो समाय जासनिया orang baru naik tu semua bah, ni tu hanya buat kalau mending bah, sabdan sok atam sih. wan cuman letam bo bahai nong ni sab sokana Taman sih ni sabdan sok ah, suag ni aja tong tu bagi sok ah, sabdan sok beri kan. Kalau macam apa kalau ini ya. ke ba kok bang lemar Bang lemar kiri yang tapi bang lemar kiri kok jatuh banyak sentuh. abo bo jaga kalai Mau dikit kubra, bin parake gomara. Bazar. tu gomara, dikit kubra bazar. nok we bisa salah kan Mai Mal kaunta. kayak dia main loh, kata tinggal aja, ke benung naik kerja ni haro nung naik kiri aja.
Bumung kita mah. Andi Zotin de Bruma. Yes. কত লেকচার আপনি স্বদেশ স্বদেশ 36 আর 1350 1350 Nó nó mới liền là thôi. Một tí có 56 gì đó. Có 56 nữa mà hết à.